लोगोफोर गुड मर्निं नोंथांमोनखौ आंनि सेरान इउटुब चेनेलाव बरायहरनाय थाबाय नै फिसाजोनो सेरेलेक्स दौगासिनो दं फुङावनो बोथोरा अखा ख्रेब ख्रेबथार दिनै फुंनि खामानियानो जोबाखै ओंखाम संखांबाय दा ओंख्रियाव आङो सबाइजों ना गोरान संनो नागिरदों आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै थेवबो बिदिब्ला आं बोरै सबाइजों ना गोरान ओंख्रि सङो नोंथांमोना आंजों लोगोसे नायफालांबाय थादो नै मुनुआ नै सबाइखौ आङो एसे सोमदोंमोन जि मैला थायो लोगोफोर सबाइयाव ओंखायनो बिराद मोजां सुनांगौ अन्थाइफोरबो थायो एसे जावस्रोनानै लानो मोनबा मोजां आं इदि सोलाबबाय थाला नालाय बेखौ आरामसे खिरखियाव लाना सुनानै संहोलांनोसै जिखिनि हायो लोगोफोर देखायलांबाय थानोसै सबाइखौ आं बोरै संगोन सबाइ खारै खायसे बांसिनानो सोरबा खारै जाया थावदोबो जायो खिन्थु आं खारैदो थावसिननाय मोनो आरो गावबा गाव माबासो नालाय नै लोगोफोर आं कुकाराव सबाइखौ सोबाय इदो लोगोसे आङो कुकाराव मा होयो नायलांबानो जाबाय इ खारै दे न'नि खारै पियर खारै होगोन होफाखाबाथाय होमबाना रुइखाजोबगोन नालाय ओमफ्राय कुकारा जेनेबा हुइसेलाव एख' नांथायै बायदि फिस्ला जानायनि थाव खपासे होयो आङो ओमफ्राय आरो नैखिजा बानलु सामब्राम गुफुर देना लाखादोंमोन आं बेखौबो होबाय बेखौ ओमफ्राय आं गेसाव जाननानै होनोसै नै लोगोफोर आं मा रेडि खालामबावखो इयो ना गोरान ओमफ्राय इयो जिरा बिदिनो पासफुरन इयो एसे लाबाय इखो ओमफ्राय इथिंजाय पियास इथिंजाय दुन्दियाया आं दाख्लै सकनिफ्रायनो लाबोनायमोन एसे रोमोबाय इखौ एवफ्रामनानै लानोसै ओमफ्राय आं बिराद टेस्टि जागोन बायदि मोनबाय नोंथांमोना जोबजासिम नायलांबाय थादो लोगोफोर आं दा जाखिनि देखायदो इखौ आङो सबायाव होजोबगोन ओमफ्राय नायलांबाय थादो हुइसेल बानायखौ खांनोसै लोगोफोर आंहा सेल्फि स्टेन्डआनो गोमाबाय ओमफ्राय आं सेल्फि स्टेन्डआव दोननानै भिडिअ बानायनो एसे मोजां मोनोमोन माने भिडिअ लानो हाग्रा रावबो गैया नालाय दा ओमफ्राय सेल्फि स्टेन्डखौनो नागिरना मोनाखै मायाव दोनख'ना लाखोथाय बिदिनो माबा माबि माल बुस्थुफ्रानो बुरजा जिखि मिखि नालाय खामनो ओंखारसोयोलै आं माला हेल्प मोनाबा रावनिबो सबाया जाबायनो आंना बोरै माबादो थुवाखोदो साराया दुंबाय आंनिया ओरैनो जास्ट निउमान थाव होनानै ना गोरानखौ फिदिंनानै लानि ना गोरानखौ एवफ्रामनानै लाबाय
जिरायाबो मोजां खामनायनिखौ होफाखानोसै होमबासो मोदोमगोन ना जास्ट आं ना गोरानखौ होबाय लोगोफोर लायनानै थांना बे नै लोगोफोर लास्टावहाय दुन्दियाखौ होनोसै डान प्रसेसा आंनि सबाइ ओंख्रिया रेडि जाबाय फ्राय बानायबावनोसै गोलैनो लांबाय संग्राया संगासिनो अखायानो गारला फ्रि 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 हाबाय थाबाय ओजों बेरायना फैना जि मोजां उन्दुहैनो खामानिया दान लोगोफोर खानाय सानाय खाननो सोलाबाखैमोन आं दानि फुङावनो बिदिनो मावस्रांनानै लोगो लोगो दुगैनानै ओंखाम ओंख्रि संखाबाय नालाय ओमफ्राय बिदिनो देलायाखैमोन ओमफ्राय क्रिम सिम होनानै एसे फ्रेस जानानै थानोसै ओंखामखौ जाथ'वाखै र' दा जागोन ओमफ्राय सासे न'खरनि बिहामजो सासे हिन्जाव सासे बिमा जानो लागाबा गोबां खामानि दायित्व सामलायनो गोनां फिसाखौ सामलायनाय बिदि जायो जियानो जा बिनि गेजेरजोंब्लाबो जोङो निजिखौनो हेपि लाखिनांगोन आरो गावनि थांखिखौ सानफ्रोमबो नाजानांगोन खामानिनि गेजेरजोंब्लाबोहाय बेनो नोंथांमोना आंखौ इउटुबाव सापर्ट खालामदो लोगोफोर आंनि भिडिअखौ जाय जाय गोदान नायगासिनो दं अन्नानै साबस्क्राइब खालामनानै हो लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ स' माच थाबैनो नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनगोन अन्नानै प्लिज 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 जाय जाय आंनि चेनेलाव गोदान नायदो साबस्क्राइब खालामनानै हो आंखौबो सापर्ट खालामदो लोगोफोर